जाय दुम बुथेते आंगि मागिसो नुबाय हा गेदेरफोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोना थाबाय आरो बुथेते महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दं ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङानो बुंनांसिगोन आरोना ओमफ्राय खावसेथिं मोजां खावसेथिं गाज्रि लोगोफोर नोंथांमोनाथ' जाय मैयानि भिडिअखौ नुदोंमोन नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो जानांगौ आरो जाय नुवाखै बेफोरथ' नुवासैयानोखा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय मैयानि जाथाया जालांबाय बेखौलाय माथो बुंबाय थानो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दिनै एकदम खुया आरोना फुंनिफ्रायनो खुयाजोंनो लामाखौनो नुवा ओमफ्राय दासो सान्दुं एसे फैदो दै लोगोफोरनि सान्दुङा ओरैनो थिथि थाथा एसे फैदो आरोना लोगोफोर इनिफ्राय माने उपाय गैया खर'फोरखौथ' आरो लोबाबा थानो हाखाया खर'आ जि मैला जाखादोंमोन ना लोगोफोर ओमफ्राय खर'खिनिखौ लोबस्र'नानै लाबाय आं जेने थेने ओमफ्राय सान्दुङाव दसे जिरायनानै फोरानबाय आरोना जोंहानाव माने स्रां लोगोफोर दसे माने सान्दुं होबानो सान्दुंफोरा स्रां नाङो आरोना ओमफ्राय एसे देलायनाबो लाबाय बिराद गोजांदोंमोन लोगोफोर एसे माने गस्थियावबो एसे फोनस्रोना लाबाय आं बांद्राय गोसोम नुथारो नङाबा गोजांनायजों जाबजों बेनिफ्राय थोदोबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बेनिफ्रायनो बेसेबा मोजां गोदाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दाउ बिमाया एसे बिदै ख्रि दंमोन आरो दैसिगौमोन ओमफ्राय नै लोगोफोर बिराद बुरजा ओंखारबाय आरोना बेदरा गोजानो बांद्राय देखायबाय थाबाबो माने थै गोनां बुस्थुफोरखौ माने इउटुबनि मालिकफोरा रागा जोङो आरोना फेसबुक इउटुबनि मालिकफोरा ओंखायनो बांद्राय थै गोनां बुस्थुफोरखौ बेदर फिसाफोरखौ देखायजाया आरोना लोगोफोर बेनिफ्राय आङो दायो दाउआथ' जोंहा माने बेमारथ' जाजोबखाबाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ मैयानि दाखालिनिफ्रायनो आङो सेयार खालामगासिनो दङ ओमफ्राय जाखिनि मासे मानै माने जिन्दायै दंमोन आरोना बेखौनो माने ओरैबाबोथ' थैखासिगोन नालाय लोगोफोर थैहां जानायफोरखौ बुथार दायो आङो एवनो नागिरदों आरोना लोगोफोर इनिफ्राय नै एसे एवदबबायबो आङो बेदरफोरखौथ' आरो माबोरैहाय गारनो आरोना ओमफ्राय एसे थेन्थावरोम जानायफोरखौ बुथारनानै दायो एवबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माथो खालामनो उपाय गैयाना थैनायखौ गारहरनायसै ओमफ्राय एसे थैयिफोरखौ माने बुथारनानै एवनो ओरै होननानै गोदाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो एवनायनि लाहार फाहारावसै आरो दा ओमफ्राय बेदराबो बिराद बुरजा लोगोफोर बिराद मा होनो दैफुनाय माबा दाउ बिमाबोमोन नालाय ओमफ्राय बिराद मेजेम दङ आरोना ओमफ्राय नै आङो बिराद मोजां फिदिंना लाबाय आलौखौ आरो बांद्राय गोसा मा होनो बांद्राय लायनो बुंनायानो जालायलांला लोगोफोर आलौखौ गोसा नङाबाथाय माने मोजां मोना आरोना बिदि दाउ बेरामफोरखौ ओमफ्राय आलौखौ ओरैबायदि गोसा होबाय आं नै गोजा जालायनाय आलौ गोरानबो होबाय गोथांबो होबाय ओमफ्राय हाइजें मस्ला मस्लि तेजपात बायदिसिना होनांगौखिनिखौ होजोब्बाय आरो ओमफ्राय दै होनानै दायो ग्लब गोदौबाय थासै ओमफ्राय दायो दै होना लानोसै लोगोफोर दाउ बेरामफोरखौ आरो मोनबा दामोन जानो बोरैबाबो मोनो नालाय दैखौ गोबां होना हरखाबाय आङो ग्लब गोदौबाय थासै आरोना मोनबायबो नै लोगोफोर दाउ बेदरा जि बरिया नुखाबाय आरोना बानलौ ज्रोम संख्रि ज्रोम दुन्दिया फरा होना हरनोसै ओमफ्राय एसे फोरानबावगोन र' लोगोफोर रोसिखौ दुन्दियाजों मोदोमफ्रु लोगोफोर बिराद गोथाव जाखाबाय टेस्टिनो मोदोमखाजोब्बाय तेजपात बिलाइ होनायजों माजों जि बरिया नुखाबायना लोगोफोर दाउ बेदर एवनायखौ मेजेम गोजाखामोन दाउआबो नै बेदरखौ जाख'नो हाया होननानै बिजावजालि माखाखौ लेंहरबाय आङो लोगोफोरनो ओमफ्राय सेरेब जुमाय जेबो लोङा नालाय लाल साहाजोंनो एसे थगायबाय आरो दाउ बेमारिजों लोगोफोर बेमारिथ' नङामोन नोंनायालाय ओरैनो आधा मिदा आरोना थैहां जानाय माखाखौ माने स्र' बुथारनानै गोदानानै खेबसे स्राय जाबाय आरो गोदान बोसोरनि जेरावबो थांनो मोना न' सिंनि एम्फौ गोजा इसोरबो बेरायनोबो थांनो मोना निउ इयारब्लाबो खाथिनि मानासखौनो नायनो मोनबावासो लोगोफोर एसे नङाबा नै आधा घन्टानि लामा साइकेलजों थांबाथाय आधा घन्टाल' दसेनो मोनहैयो आरोना बेखौनो माने थांनोनो सोलाबबावासो सान्सखौनो मोनबावा थांनो मावफ्ले दांफ्ले न'आवनो बिथांमोनाबो ओंखायनो माने न'आवनो दाउ बेमारजोंनो होख्लायबाय आरोना थगायबाय लाल साहाजोंनो थांनांगौमोन हिसाबावथ' बेरायनो मालायफ्रा जि बेरायनायनि फट' होयो भिडिअ होयो लांदां गारिया फैबाथाय थांनांगौ र' जमानो खेबसे ना मेकआप नांलाया
ओरैनो जायो जोंना इदियानो खत्त' मोजां सिम्पोलनो मेकआप बायलाया मोसानांगोन ना एसे मोसाबाबो आजिखालि मबाइलाव मेकआप थाखायोना मबाइलनि मेकआपखौ होनोसै बिउटि प्लासखौ बेरायनो थांबालाय देवसारिफोराव गाखोनानै इनारलाय फाला बलद नारलायनो हागौमोन आरो ना सोरो बेसे होगोननो आगर एरनाय आंनाव आगर एरनाय गैया सुजित मोनावसो दंहाय इन्दि माबाया इन्दि रखमाव बैयो साफा सोबनाया आंनाव गैला आरो जोंना आगरानो एरखायाखै नों बेरदो आरो एराखै आङो ओरैनो थल' दानाय मोनसे दं आंनाव माबा गांसे दं दे गेदेरफोर जानुवारिनि बेरायनो थांसैथ' जा चार्जिं गारि हमदो गंसे थाङा थांथ' हागौमोन दा आरो बोरै थांगोन दा लोंनाय जानायबो गैया इस लोंनाय लानांगौमोन दा आरो गोजोन जागोन बायना लांसैब्रा गंसेसो एसे गोबाव बोराया बाजाराव थांदोंमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय मा मैगं लाबोखो मा लाबलाबायखो मनासे गाहामलाय मा लाबलाबायखो एफा मनासे गाहामलाय मोजां माइलाय आये आंनाव सुइटार लाबलायद' ओमफ्राय मानो गुफुरसो लाबोखो कालारखौलाय हो आये मैला नाङो आरो गुफुरबाथाय थे एख' नंला आरो ना बोरायनि अननायखौलाय आरो बबावथो नेवसिबावनो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय सोरनिलाय फिसालानि फिसाला गिदिरनि नामा जानाय नङालै फिसा जागोन जाया इयो फिसाला गेदेरखौ नोङो उन्दै बायसा सानबाय दं नामा जागोनब्रा नाय दा गानहो फिसाला गेदेरा एसे उन्दै नंलाहाय आंहानिया सेंग्रा जाबाय सोरनि मा बुस्थु इलाय सोरनि फिसालानि जारसि ओमफ्राय हाफेनालाय बोरायनि अननायाव दिनै सुइटार मोनगानोसै आरो ना लोगोफोर ओमफ्राय मा लाबोखो माथो हिन्जावसाफोरनि बायदिसो नै हाइनेटानो हिन्जावसाफोरनि जाबाय फिसाला उन्दैनि हाइनेट लाबनायानो नै हिन्जावसानिसो लाबबाय जि मोजां गस्ला लाबबाय नै आंगा बोराया आंनि थाखाय बेसे मोजां लाना फैबाय मोजां नंना नाखै साफानथ' फिसा गोनाङाखि सुइटारखौ गुफुर गान' माबायदि सुइटार लाना होफैदो नै आंनो बोराया लोगोफोर मोजां नुदोंना नुवाखै नाय गुफुरसोबाव लोगोफोर एकदम मोजां नुथाराखै आंनि मथेबा थेवब्लाबो माने अननानै होफैनाय नालाय एसे लानांसिगोन आरो मैगङानो इखिनिल' मा मैगंलाय इखौनो सानसे मानि बाजार जाहैनाय माथो मुला थाखानानैनो न'आव मुला थाखाना मुला लाबबावद' हो ओइ दरफादरनिया ओमफ्राय बुथुआबो लाबलायद' गरसि मानसि गुफुरजो जाय दुम बुथेथे आंगि मांगिसो नुबायहाय गेदेरफोर उपाय गैया आरो दा बोराया लाबबाय जेला माथो खालामबावनो गारहरनोबोथ' हाला सोलायनोबोथ' हाला बेफारिफोरखौ सिनायनाय नंला ना सालबारियाव मस्थ' गिदिर बाजार अबेखै मा जयो पात्ता मोनलाय लाङाना लोगोफोर बिराद माने बेफारिफोरानो माने बुंस' हाया आरो ना दख'ना गस्ला बेसेबा गिदिर बाजार जाबाय जोंनि सालबारियाबो ओमफ्राय दा सोरनाव लाबोदोंमोन बोराया सिनायहैनाय नंला मानसिखौनो नङाबा सोलायनो थांनो हागौमोन दे गानसिगोन आरो उफाय गैया नै सासे हाबजाबावलायगोन सुइटारा आया